दिनै 23 मे आरो बे 23 गोथार खालाराव जोङो गरेस्वराव थानाय नैबे बिष्णु राभा भवन बेवहाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि कमल कुमार देरहासार बान्था जि गथायनाय हाबाफारि आरो बेजोंनो लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद जों जथायै मेट्रिक आनजाद देग्लायनि 2025 इं मायथाइनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय जादों आरो बेवहाय जोङो दिनै गासै जोंहा 1384 फरायसाया जोंहा देग्लाय मेट्रिक लिरदोंमोन आरो बिनिनो जोंहा 1006 जन जोङो उथ्रिसारनो हानायखौ जोङो मोनदों आरो बिनिनो 252आ सेथि थाखोआव उथ्रिसारदों आरो नैथि थाखोआव 524 जन आरो थामथि थाखोआव 217 जन आरो बेनि गेजेराव जोङो 378 जनखौ जोङो फेल जानाय जों तामुलपुर जिल्लायावहाय जोङो मोनदों। दा बे मेट्रिकआव जोङो गासै टप 10 हायर सेकेन्डारियावबो जोङो मोनथाम स्ट्रिम साइन्स कमार्स आरो आर्ट्स बे मोनथामावबो जोङो टप 10 जोङो सायख'नानै जोङो दिनै टटेल मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिखौ लानानै 47 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों आरो नैबे बरायनायनि गेजेरजों बा मान बावनायनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनो नाजादों आरो नैबे जोंनि बरायनाया थारैनो जों जुदि बिथांमोननि खस्थ' खालामनानै फरायनायजों रुजुयोबा आसलते बे जेबो नङा अब्लाबो जोंनि गांसे मान बिलाइ जोंनि नटबुक जोंनि गंसे खोलोम आरो बेबायदिनो गांसे आर'नाइजों जोङो बरायदों। दा बे जोंनि बरायनायखौ जेन बिथांमोना साफ्रोमबो फरायसाया थुलुंगानायनि नेरसोन हिसाबै लायो आरो बेखौ गावनि जिउखौ जाफुंसारनायाव बा थांखि दाफुंनायाव जेब्ला बिथांमोना मेंगोन मालाबा बिथांमोना जेब्ला डिप्रेसनाव गोग्लैगोन दा बे समाव जेन जोंनि नैबे दिनै गथायनाय मान बिलाइखौनो बिथांमोना नायनानै जेन मोनसे एनार्जि बा मोनसे गोहो लाफिननानै गावनि थांखिसिम सौहैनायाव जेन बिथांमोना खामानि मावनो गोहो मोनो दा बेबायदि बिथांमोना जेन जोंनि बरायनायखौ थुलुंगा महरै लायो जों बेखौ बे थांखिजों बिथांमोनखौ बरायदों आरो दिनैनि बे बरायनायाव जोङो गरेस्वर दखरानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि मिरु एबसुआव हांख्रायनाय लेखा आलासि गाहाय आलासि जर'खा आलासि आरो गासै आलासि बिथांमोनखौ जोङो बिबुंथि लाखिहोदों आरो बेवहाय जोङो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसाया जेन थुलुंगा मोनो दा बेखौबो जोङो हास्थायदों आरो साफ्रोमबो फरायसाया बेयाव बाहागो लानाय बिथांमोना जोंनि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गासै बेसेन गोसा बिबुंथिखौ गावनि जिउनि माने थांखिसिम सौहैनायाव माने थुलुंगा महरै लानानै अरायसम फरायनायाव गोसो होनानै फरायगोन जों बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। लोगोसेनो जोङो दिनै नैबे बरायनाय हाबाफारिजों बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसाया जेन दिनै बरायजानाय फरायसा बिथांमोन जायफोर दिनै बरायजाबाय उथ्रिसार फरायसा बिथांमोननि माने बिथांमोनखौ जेन बिथांमोना उनसङो जेन दिनै बरायजानाय फरायसाफोर बायदिनो उननि दिनै बाहागो लानाय फरायसाफोरा जेन बिथांमोननिफ्राय थुलुंगा लानानै गावसोरबो जिउआव जेन दावगानो थाखाय खस्थ' खालामनानै फरायो दा बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों।